थांनायनि जाहोना जाहैबाय ओरैबायदि माने बिपिएफ हिसाबै बिसोर थांदों आरो बिपिएफनिफ्राय जोंनि जेनाखि इउपिपिएल दोलोआव फैनो होननानै रायलायबाय थादोंमोन, नाथाय जों बिसोरखौ लाथ'नाय जायाखैमोन। दसेखौ जों जेन'बा रायलायनायजों लोगोसे मास मोनसे मास मोननैखौ जोङो नेथ'होयो। दा नेथ'नो हायैनि दारैहाय बिथांमोना बिसोरजों थांदों, जोंहा थांनायनि सायाव खहा गैया। मानो होनोबा मानसिनि माखासे माबाफोरखौ सभाबफोरखौ जोंना इउपिपिएल दोलोआ सायख'गोरो। सिफजों रायलायनानै माने बेखौ बिटिआर एकर्डखौ फुल फ्लेजेड खालामनो थाखाय एकर्डखौ दफाफोरखौ मावजोबनो थाखाय गावसोरलायनो रायलायना दोनहरदों। बेफोरसो सालाय गोलावा, जों बेफोरखौसो होननो हायो। गिबियावनो आङो निउस पर्टेल बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननायखौ जासिगोरो। आरो लोगोसे दिनै जोङो वेस्ट मालिगाव प्राइमारिनि आङो सासे एसिस्टेन्ट सेक्रेटारि जानानै आं बेखौनो फोरमायथिनो सानदों। मानो होनना बुङोबा जोंना जेनाखि मोनसे मैयानि दिनाव केलेंकारि जादों। खारन मानो होनबा बिथांमोनहा जेनाखि बिजेपिआव राजीब बांगाल सारजों थांदों बनरगाव समस्तिनि, एक्सुवेलि नंगौ बिथांमोना थांदों। दा बिसिनि थांनायनि जाहोना जाहैबाय ओरैबायदि माने बिपिएफ हिसाबै बिसोर थांदों आरो बिपिएफनिफ्राय जोंनि जेनाखि इउपिपिएल दोलोआव फैनो होननानै रायलायबाय थादोंमोन, नाथाय जों बिसोरखौ लाथ'नाय जायाखैमोन। दसेखौ जों जेन'बा रायलायनायजों लोगोसे मास मोनसे मास मोननैखौ जोङो नेथ'होयो। दा नेथ'नो हायैनि दारैहाय बिथांमोना बिसोरजों थांदों, जोंहा थांनायनि सायाव खहा गैया। मानो होनोबा मानसिनि माखासे माबाफोरखौ सभाबफोरखौ जोंना इउपिपिएल दोलोआ सायख'गोरो। दा बेजों लोगोसे दिनै बिपिएफनिफ्राय बुंबाय जेन'बा इउपिपिएलनि जेनाखि सोद्रोमाफोर बिथांमोनहा बिजेपि दोलोआवसो थांदों, नाथाय जोंनि दोलोनिफ्राय थाङाखै, जोंहा खहा गैया होनना बुङो। दा बिनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायथियो, सिगां समाव जोंनि गामियावनो जर्दानपुरावनो दिनै गासिबो बिपिएफजोंमोन। दिनै बिपिएफनि जेनाखि मावनाय, बिपिएफनि जेनाखि सभाब, बेखौ रागा जोंनानै गाज्रि मोननानै गासिबो इउपिपिएल दोलोआव लोब लोब फैदों। दिनै बुंनो थाङोबा जोंनि माबायावहाय जर्दानपुरावहाय वेस्ट मालिगावनि सिङाव थानाय जर्दानपुरावहाय दिनै जेन'बा साथाम साब्रैल'सै बिपिएफआनो, दिनै बिपिएफआनो गैला। दा बेखौनो बुंगोन जोङो, मानो होनना बुङोबा बै समावहाय पिएम किसाननि बेलायावहाय पिएम किसानखौ गावसिनि जेनाखि बिपिएफनि कर्मे बा नेता बिथांमोनहाल' गावसोरल' सोर जादोंमोन। जेलानाखि दाना बिनि उनावहाय बिजेपिजों इउपिपिएलजों जथाय सरखार दानायनि बेलायावहायसो बिथांमोनखौ मिन्थिबाय पिएम किसान दङ होननानै। दिनै पिएम किसानखौ मोस्रोम मासे मिन्थियाखै, रायजो राजाफ्राबो मिन्थियाखै, आरो रावनोबो होनो हायैनि जाहोनाव दिनै बिपिएफखौ गाज्रि मोननानै रागा जोंनानै इउपिपिएलआव हाला हाला हाबगासिनो दङ। आरो आङो दिनै बुंबावगोन, मानो होनबा जोंना मानव गेदेर एमएलए लरेन्स इस्लारि साराबो दिनै रावखौबो बिपिएफ इउपिपिएल बुङालासिनो दिनै जेनाखि गावनि अनसुंथाइ होनांगौ, गावनि सहाय होनांगौ, बे सहायखौ दिनै फारि फारि होगासिनो दङ। दिनै मोनफ्रोमबो मन्दिर मस्जिद बा गिर्जा मोनसे अनसुंथाइनि गेजेरजों 3 लाख करि जेन'बा मोनसे गामि हलै बे मोनसे जेन'बा रायजोनि सेबा खालामग्रा जायगाखौ जेन'बा डेभेलप जाथों होननानै बिथाङा होबाय थादों। दिनै बेखौ लानानै आङो बुंबावगोन, मानव गेदेर प्रमद बर' सारनि दैदेननाय जेनाखि इउपिपिएल दोलोआ ओरैबायदि खामानि मावबाय, बयनोबो पाब्लिकफोरनो गावनि कर्मेफोरल' नङालासिनो कर्मेफोरखौ दोनथ'नानै पाब्लिकफोरनोसो बांसिन अनसुंथाइ होदों। मानो होनना बुङोबा अरुणोदयनिफ्राय लानानै आइ बिथांखि अनसाय बिथांखिनिफ्राय लानानै बुहुत बायदिसिना आसनिनि गेजेरजों रायजो राजाफोरनो अनसुंथाइ होगासिनो दङ। दिनै बन बोनानै जाग्रा बिथांमोनहाबो बुंदों दिनै बन बोनानै जागासिनो दङ होननानै। बन बोनाया एक्सुवेलि इउपिपिएल सरखार फैनायजों लोगोसे बन बोनाया बुहुत खम जाबाय। बिसिनि समाव बिराद ओरैबायदि बन बोनानै सोलिनांदोंमोन। बुंनो थाङोबा नैबे मोनसे दंबायो, जेनाखि आन्दालन समाव जाय आन्दालनाव दावराव समावहाय जेरैबायदि गुबुन जातिफोरजों जिनाहारि खालामजादों, नङा होमबा? जिनाहारि खालामजानायनि बेलायावहाय बिटिसि एकर्ड जादों। बिटिसि एकर्डआव दिनै बिपिएफ हान्जाया मालाबाबो बिसिनि थाखाय खबर लायाखैमोन, बिसिनि थाखाय मालाबाबो माबा मोनसे राहाबो दिरुनाखैमोन। दिनै मानव गेदेर प्रमद बर' सारा बिटिआर एकर्डजों लोगोसे दिनै बिसिनोबो 1 लाख करि माने बाजेट खालामगासिनो दङ। बिथांमोनहाबो मोनफुंलांगोन आरो रावबो बेयाव गोदाव सोराव जानायनि जेबो माबा उद्देश्यखौ आं नुहुराखै। बेखौ मोजां मोननानै दिनै इउपिपिएलनि जेनाखि मिहि, जेनाखि आदर्शजों खामानि मावनाय, जेनाखि नांलाय खमलाय गैयै सान्थि भाबै खामानि मावनायखौ नुनानै बिपिएफ दोलोनि सुबुंफ्रा दिनै कर्मीफ्रा दिनै माने गोजोननायखौ नुहुरनानै, सान्थिखौ नुहुरनानै लोब लोब फैगासिनो दङ। बेखौनो आङो दिनैनि रायजो राजाफोरनि गेजेरावहाय दिनैनि मिलनि गेजेरजों आं बेखौ फोरमायथियो। आरो लोगोसे बिसिनि समाव मा दंमोन, सोरखौबा दम होनानै भट होनाय। जोंनि इउपिपिएलआथ' बेबायदि नङा। जायखि जेखि मावनानै जाया मानो गोसोबायदि मावनानै जानो हानाय जे अधिकारखौ होदों, बेनिफ्राय आरो साबसिन मा दंबायो? बेखौनो आङो सोंथि खालामहरगोन बिथांमोननाव। जेरैबायदि सिगांनि समाव 24 घन्टा रावबो बेरायनानै थानो हायामोन, साननि हरनि बेरायनो हायामोन, दखान बाजार थांनो हायामोन, स्कुल कलेज थांनायावबो बुहुत खहामोन। कयेकजन मानसिफ्रा दिनै बेफोरबायदि जेंनानि सायावनो स्कुल गारनानै थानांदों। दिनै मानव गेदेर प्रमद बर' सारनि दैदेननाय
गबिन्द सारनि दैदेननाय फेरेंगा सारनि दैदेननाय लोगोसे एमएलए लरेन्स इस्लारि सारनि दैदेननायाव ओरैबायदि दिनै सान हर गोसोबायदि 24 घन्टा जेरावखि थाङा थां जेखि मावनानै जा बेयाव जेबो बेले बेजे दिनैसिम गैया बेखौनो होननानै बुङा होमबा सान्थिया दा बिथांमोननिबा बे सान्थि गोसोबायदि बेरायनो हानाय गोसोबायदि थाबायनो हानाय गोसोबायदि जेन'बा मावनानै जानो हानाय बेखौनो बिथांमोना मेगन सानानै हयथ' इउपिपिएल दोलोआ खामानिखौ मावाखै प्रमद बर'आ जेबो खामानि मावाखै होननानै बिथांमोना सोंखारिगासिनो दङ दिनै आं बेखौनो बुंबावगोन कमप्लिट जायाखै मोनफ्रोमबो जायगायाव लामानिफ्राय लानानै गासिबो फायजोब लामा दालां गासिबो गोदान जागासिनो दङ बेखायनो बिथांमोनहा लामा मावाखै अबेबा खामानि स्किम मोनाखै अबेबा माबा मावाखै होननानै बुंनाया माने आं बेखौनो बुंहरगोन बिथांमोनखौ जे लामा गोदान बानायबाय थानाय बेजों गावस्रा गरमा गरमै थ्रोब हाब्रुनानै लामाया गोदान बानायनाय ना फुरानाखा बेखौ नुवालासिनो थाबथा जानाय हिसाबै हयथ' गोजामखौनो होननानै डिक्लेयार होदों खोमा आं बेखौनो मिथिगौ आरो बेखिनियानो दिनै आङो सोनाब मालिगाव इउपिपिएल राजनिति हान्जानि गाहाय नेहाथारि जानानै जोंनि वेस्ट मालिगाव प्राइमारि इउपिपिएलनि मावख'आव प्रेस मिट लानायनि गुबै जाहोना बेनोदि थांनाय 5 तारिख फेब्रुवारि खालि जोंनि वेस्ट मालिगाव प्राइमारिनिफ्राय मानगोनां बनरगाव कन्स्टिट्युएन्सि नि एमसिएलए मानगोनां सार राजिब ब्रह्म बिथां सारनि न'आव थांनानै जइन जाहैनाय माखासे रिपर्टखौ जोङो ससियेल मिडियायाव नुनाय जादोंमोन आरो बे ससियेल मिडिया बायदियै 9 नं बनरगाव कन्स्टिट्युएन्सिनि एमसिएलए राजिब ब्रह्मआ जइन जाहैनाय बिथांमोनखौ बिपिएफ राजनिति हान्जानि बुंथिदों ससियेल मिडियायाव थिग बिब्दिनो जोंनि वेस्ट मालिगाव प्राइमारिनि मानगोनां बिपिएफ राजनिति हान्जानि गाहाय नेहाथारि आरो आफादगिरि बिथाङा थांनाय 8 तारिख फेब्रुवारि खालि बिथांमोना प्रेस मिटनि गेजेरजों मानगोनां राजिब ब्रह्मनि न'आव जइन जाहैनाय बिथांमोनखौ दि इउपिपिएलनि राजनितिगिरिनि सापर्टार होननानै बिथांमोना बुंदोंमोन बे बाथ्राया गासिबो नंखाय मानो होनना बुङोब्ला बिनि फोरमानखौ मानगोनां एमसिएलए सारानो बुंखादों दि बिपिएफ राजनिति हान्जानिफ्राय जइन जाफैदों दा मानगोनां जोंनि बिटिआरनि सीएम प्रमद बर' सारा इउपिपिएल आरो बिजेपिजों मडेल मोनसे बिटिआर सिमां लानानै दिनै सरकार दाबोगासिनो दङ मोजां बोसोन लानानै आरो बिथांनि जे खुंथासना 5 बोसोर जानायनि लामायावसै थेवब्लाबो बिनि गेजेराव दिनैसिमबो दाङाबाजि जायाखै मानगोनां सीएम प्रमद बर'आ दैदेननाय इउपिपिएल राजनिति हान्जानि मावनाय आरो बोसोन आरो बिनि कनसेप्टफोरखौ मोजां मोननानै बिपिएफ राजनिति हान्जानि गोबां कार्यकर्ता एबा दैदेनगिरिफ्रा सानफा एफा हा गिसिखानाय बायदि गुगाबोनायखौ जोङो नुनो मोनदों बिनिनो मोनसे जाहोन हिसाबै थांनाय 14 नं 14 दुवातनि सिङाव थानाय थाइखाजरायाव बिटिसिनि आगोलनि एक्स डिपुटि चिफ खाम्फा बरगयारिजों लोगोसे बिथांनि गासै दैदेनगिरिफ्रा जइन जाहैनायखौ जोङो नुनो मोनदों दा ओंखायनो जोङो बुंनाया बेनो जे मानगोनां बिटिआरनि सीएम प्रमद बर' सारा मेक इन बिटिआर होननाय कनसेप्टनि गेजेरजों दिनै हाबा मावगासिनो दङ दा आङो बेखौनो बुंनो लुबैदों दे जोंनि वेस्ट मालिगाव इउपिपिएल राजनिति हान्जानि जे मख'नाय जे जइन जानाय बिथांमोना जोंनि इउपिपिएल राजनिति हान्जानि दैदेनगिरि एबा मावथि नङा एसेनोसै जों दिनै वेस्ट मालिगाव प्राइमारिनि आफादगिरि जानानै आङो दिनै जे बे प्रेस मिटखौ लाबोनो गोनां जादों बे लाबोनायनि गाहाय जाहोनानो जाबाय
दाखालि थांनाय मैया थांनाय 8 फेब्रुआरि शनिबार बारायखालि वेस्ट मालिगाव BPFनि माखासे सुबुंफ्रा दानि जोंनि सरकार सालायबाय थानाय रलिं हान्जा थामहिनबा UPPL राजखान्थि हान्जानि सायाव जानला मोनला माखासे एलिगेसन लाबोनानै प्रेस मिट लाबोनायखौ जों बयबो नुनो मोनदों, जों बयबो खोनाखादों। दा बिनिखायनो जों दिनै वेस्ट मालिगाव प्राइमारि UPPL हान्जाया बेखौनो बिथांमोननि सायाव बान बुंथिनो दिनै बे प्रेस मिटखौ लाबोनाय जादों। खारन बिथांमोनहा बे मैयानि प्रेस मिटआव बिथांमोना होनदों जे जोंनि वेस्ट मालिगाव प्राइमारिया ओरैनो जास्ट सरकारल' सालायदों एबा प्राइमारि कमिटिल' गठन खालामदों। बेवहाय थानाय जेसेबांनाखि UPPLनि एबा रायजो राजानि खामानिफोरखौ बिथांमोनहा मावनानै होआखै। बरंस UPPL सेन्ट्रेल UPPLआनो जेबो हरनो हायाखै। बेफोरबायदि नानानथा बिथांमोनहा इलेक्सन लाबोनानै बाथ्रा होनलाबायदों। नाथाय बिथांमोनहा आं बुंनो सानदों बिथांमोनहा जुदियोबा बे बाथ्राखौ होनदोंब्लाबो जथेस्थ' बिथांमोनहा मिथिगौ UPPLआ मा मावदों मा मावाखै। दा नंखायनो बिथांमोना बेखौ ओरैनो असनमान खालामनोसो बिथांमोना बे इलिगेसनखौ लाबोलाबायदों। खारन बिथांमोननि न' सेर सेरनो जोङो वेस्ट मालिगावआ गासैबो वेस्ट मालिगावनि सिङाव थानाय रायजो राजाफोरनो जोङो नायै जायफोरनाखि न'खरावहाय एखेबारे खामला हाजिरा मावनानै जाग्रा न'खर होनो हाया आरो बिसोरनि लेखा फरायनायावहाय खुनु कलम गंसे लेखा गांसे बायनानै होनो हाया, जाखिनि गाव हाजिरा मुजिरा मावनानै मोनजायो बेखौ ओरैनो जानायावनो गारनांगौ। बेफोरबायदियावहाय जोङो बिथांमोननि न' खाथियावनो जोङो गैयै न'खरफोरनो फरायनायनि थाखाय जोङो अनसुंथाइ होदों। बिदिखौ मा होनो, गियान सोरां होनो नामा? गियान सोरां। बे गियान सोराङाव जोङो जायखौ अभाब बादि नुदों, जायखौ जोङो नेहाथ बे वेस्ट मालिगाव प्राइमारिनि सिङावहाय नेथान्थ अभाबसिम बेखौ जोङो नायजोर नायनानै बिथांमोननो जोङो एखमबा एकाउन्टाव सोना होदों, एखमबा चेकखौनो जों होफैदों। बिदिनो जोङो बे 5 बोसोर थांनायावहाय जोङो इलेक्सन फैगाफ्रामबो जोङो बिथांमोननो बिराद मोजाङै राननानै होबोगासिनो दङ। आरो बिदिनो जोङो जायफोरनाखि वेस्ट मालिगावनि सिङाव थानाय एसेल' थाखा लानानै 1000-2000 थाखा लानानै जायफोरनाखि दखानफोर होग्रा बिसोरनो जोङो एखेबारे जाहाथे दखाना एसे देरो, बिथाङा 1000-2000नि जुदि माल बायनानै दखान होदोंब्ला बेजों एसे एरदेरो। बिनि थाखाय जोङो बिथांमोननोबो माबा हिसाबै अनसाय बिथांखि हिसाबै जोङो बिथांमोननो 5000 चेक होनानै होदों। दा बेखौ बिथांमोनहा नुजोबदों। नाथाय बिथांमोननि समावहाय मा जादोंमोन, बेफोरबायदिया माने नामखौ होयो नानानथा आयाराम गयाराम होनानै, ओमफ्राय बेखौनो गावसोरनो सिफियाव सोयो। बेबायदि मावबोनायखाय बिथांमोना जोंखौ जथेस्थ' नुदोंब्लाबो बिथांमोना नुवाखै होननानै मावाखै होननानै बिथांमोना जोंखौ माबानानै मा होनो बिदिखौ जाथेनानै जोंखौ बान बुंथेनानै बिथांमोना जोंखौ दिनैहाय मैयानि बेलायावहाय नानानथा जेबो मावाखै होननानै होनदों। आरो बिथांमोना माखासे इलिगेसनाव होनबावदों प्रमद बर'आलायनो सालाय गोलाव नानानथा एखेबारे होआगारा होदों होननानै, मावागारा मावदों होननानै होनोलायनो। नाथाय जोङो बिथांमोननि जे दैदेनगिरि जायनाखि हाग्रामा महिलारि, बिथांखौसो जोङो होननो हायो सालाय गोलाव होननानै। खारन बिथाङा आगोलावहाय थांनाय 2019-20आवहाय जेलानाखि एबसु आरो UPPL जेलानाखि दिल्लीयावहाय बड'लेण्ड डिमान्डनि थाखाय मोनसे रायलायनो थाङो, बे समाव बिथांमोना होनदोंमोन, बिसिनि दैदेनगिरिया होनदोंमोन लाल साहा लोंहोहरनो रायथि हरबाय होननानै। नाथाय बेफोरसो सालाय गोलावा, बेफोरखौसो होनजायो सालाय गोलाव होननानै। जोंनिया प्रमद बर' सारा मा खालामदों, जेखौ मावबोदों बेखौ होनदों, जेखौ मावगासिनो दङ बेखौसो होनदों। आरो रायजो राजाफोरनो थन' जोंना सैथो हिसाबै खोन्थाबोगासिनो दङ आरो मावलांनो नागिरनायखौसो जोंना खोन्थादों। नाथाय बिसिना नानानथा बेफोरबादिखौ इलिगेल होननानै
जाहा थाहा होनलाबायनानै बुंलाबायनाया रायजो राजाखौ मिसलिड खालामनाया बेफोरसो सालाय गोलाव बेफोरखौसो होनजायो। दा नोंखायनो जोङो रायजो राजाफोर जोङो आं बेखौनो खावलायनो सानदों बे सालाय गोलावा बिदिखौ होना। सालाय गोलावा जायफोरनाखि नांग्रां बांग्रां होनलाबायो आरो नै रिसेन्ट मैयासो दाखालिसो माबायाव खामफ्लाया जुदि जेलानाखि चिरां दुवारनि थाइखा जरा ना मा होनो बेवहाय जेलानाखि जइन जायो होनब्ला बिथाङा बिनि माबाखौ होनबाय बे जइन जानायनि खारनखौ गावलायनो हाग्रामा महिलारिया जोंनि चिफजों रायलायनानै माने बेखौ बिटिआर एकर्डखौ फुल प्लेजार खालामनो थाखाय एकर्डखौ दफाफोरखौ मावजोबनो थाखाय गावसोरलायनो रायलायना थिनहरदों। बेफोरसो सालाय गोलावा जों बेफोरखौसो होननो हायो। नोंखायनो बिदि जोंनि बे एसे मोजां प्राइमारि सलायनायाव एसे मोजां इउपिपिएलनि खामानि मावबोनायाव रायजो राजानि डेभेलपमेन्टनि मावलांनो लानायावहाय नानानथा इलेक्सन लाबोनानै बिथांमोना होननाया एसे भुल जादों। आरो दाखालि मोनसे बिथांमोनहा मोनसे इलिगेल बाथ्रा होनबावदों। दाखालिनि जइन जाहैनाया माने बिपिएफनि नङा होननानै होनदों, इउपिपिएलनिसो थांदोंनो बेवहाय जइन जाहैनाया। नाथाय बेखौ जोङो इउपिपिएलनि जों होननानै जों होननो हाया, खारन बिथांमोनहा बिजेपिनि ना बिपिएफनि जों सिनायनो थाङा। दा बिथांमोननि मथेब्ला बियो जाहैदों इउपिपिएलनिसो, नाथाय जोङो बेखौ इउपिपिएलनि होननो हाया, खारन बिथांमोनहा बबे जायगायाव जाहैदों आरो मानो जाहैदों आरो बिसिबां मा बिसोरो अनसुंथाइ मोनदों जों बेखौ मोनथियानो। जोंनिफ्राय जेसेबांनाखि इउपिपिएलनि कर्मि, जोंनि जेसेबांनाखि जोंजों माबाग्राखा मा होनो भट होग्राखा बिथांमोनहा जोंना दासिमबो दङ। दा बुंनो थाङोब्ला जोङो बिथांमोनखौ सिनायानो। दा नोंखायनो आङो जेसेबांनाखि जोंनि इउपिपिएलनि कर्मिफोर दङ बिथांमोननाव थन' सोंजोब्बाय थांनाय मानसिफोरखौ, बिथांमोना नङा। आरो आंबो सिनायखाबाय जायनाखि एसे जोङो एसे सिनायो, बियो जाहैबाय बिपिएफनिफ्राय फैनानै इउपिपिएलआव जगदान जाफैदानमोन। जाफैनानै बिथाङा बिसोरजोंनो थासिं थाबाय थायो, बिसोरजोंनो रायलायो होनलायो, बिसोरजोंनो खामानि मावो। दा बिथाङाबो माने जोंनिफ्राय थांनाय बादिखौनो होनजाया जोङो। बेखिनि आङो ओंखायनो दिनैहाय जेसेबांनाखि मैया दाखालिनि इलेक्सन लाबोनाय बिपिएफ वेस्ट मालिगावनि माखासे बिपिएफनि सोद्रोमाफोर बिथांमोनहा जे जोंखौ इलिगेल हिसाबै इलेक्सन लाबोनानै जि जोंखौ बानसावदों बेखौ आङो खेंफोरथि होबाय। दिनैहाय आङो बेखिनिजोंनो जोंनि वेस्ट मालिगावआवहाय जा होननांगौ, जा बिथांमोननि सायावहाय बान बुंथेनांगौ बेखौ आं होनबाय।